हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो जोङो हाबा जाहैनो नागिरलायबाय आरोना आं बुंबाय थाखादोंमोन ना सिगाङावनो बिराद हाबा फैनो दं ओमफ्राय गासैखौबो जाहैगोन होननानै ओमफ्राय दा जाहैनो ओंखारलायबाय आरोना नै थांनोसैलाय जोंहा गासिबो दख'नाया अपेनिं नङा गानखांखानायसो नुवाखैमोन नोङो आंखौ गाननाय ए गानखांखानायसो गोदान गोदान बायबाय थानो हायालै गानखांखानायसो दा थांबाय थानोसै जोङो आङो हौवा गोदानखौ देखायखांखाबायमोन आरो दै मा खालामनो हौवा गोदानखौ देखायखांखाबायमोन आरो दै सिगाङो बाथौ मिथिं जानायाव हाबायाव लिंगोन ना लिङा होनलायलायनाया आं आदासो जायो गुमैसो जायो होनलायनाया गुमै जायो होनलायनाया ओमफ्राय जों दा बेनिनो हाबा जाहैनो नागिरदों आरो थौदो नायलांबाय थादो बिदिब्ला जोङो थांनोसै थौ थौ गाखोदो ओइलाय थांनोसै जोङो दा नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो नोंथांमोनाबो सुबुङा नुवानो अ नुयो नाबो जागोन बेदरबो जागोन बा दा खाफालनिसो खोथा जासिगोन मोनजागोन ना मोनजाया थौदो थांसै बिदिब्ला मोनफैबाय लोगोफोर नै लामायावनो सिख्लाफोरा मालाय नै आलासि नेग्रा जादों खोमा रानफैदो रानफैदो जालायबावो अबे रानफैयालाय जिरायनोसै फै नै खाथियाव फैदो फैदो आलासिफोर दे होमबालाय आं जिरायनोसै Selamat anak. Duna मोदोमदों लाजिनानै थांबायसो गथ'आ खामानि मावदों अबे नै हिनजाव गोदान हौवा गोदाना अबे लोगोआ आं नुहुरबावाखैनो नोंखौ मा होनदों अबे अ आंखौ आंलाय इउटिउबार फैदों होननायखाय सोर जादों जोंखौ मोजां नुयोबा बिनि इउटिउबाव दे होन जोंखौ मोजां नुयोबा बिनि इउटिउबखौ लाइक खालामना हो ना ओमफ्राय शेयार ओमफ्राय आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दामनानै ओमफ्राय कमेन्ट होनो मोजां कमेन्ट जोंखौ नुयोब्ला नुयोबा दे ओंखाम जाखांबाय दे होमबालाय नै इनिफ्रायसो साफायफैबासो मोजां नुगोन दा नै बेनो होथेयोसो ओरै सारखोना फैदों
जानो फैबाय लोगोफोर दायो नै Ya jiरायनोसै ना नंदों गगा मोनगुलायबाय नामा माथोआ सान लाजिदारियो दा माबायदि सोयो देखायनो रोङा आं जानायखौ लासै जाफ्लालायदों बिसोरो दा नङाबा दहाय मगा मगि जादोंमोन इदिसो जासिगोन होनदों नामा एबार भिडिअ लानायखाय जानोसै जोंहाबो होगोन रा होगोन होगोन अ मोनसे माबा जाबाय जोंना सियारा मोनसे जानोसै लोगोफोरनो रानफैगासिनो नायलाय माबायदि नुदों फुरलालानो ना खोमसिजों तिरपाला गोसोम सोमथारना ओइस मानसिफोरा गोसोमखा नङा तिरपालखौसो नायदों जानोसै जोङो ओइ बिसोर आब'मोननि गामियावनो आरोना बाल्थिंफारायावनो गामियाबो बाल्थिंफारा अ गबिन्द बाल्थिंफारा होनफ्लांदों लाब्रा लायथां जोब्बायनो बेना लाब्रा राननाया जाबाय थानोसै जोङो दायो थांनोसै जोंहाबो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ माथो होनानै थांसै आरोना बिसिनि सब गुटिखौ जानानै थांसै जाखांबाय मा होनदों गोथावथ' दालि ओंख्रिया गोथावथार जादोंलाय मोजाङानो जानानै थांनोसै अ याव गय गैया दां ओइ दङ आंनोबो लाफालाय आंनोबो लाफा आंनिखौ सुनैफोर सुनै गैया दे जाबाय दे होमबा ओइ थांसै जोंहा थांसै बाय बाय हरदो थांसै थांसै जोंहा नै बारा मा जाबाय दं नोंसोरलाय सोरखौ रायबाय दं नोंलाय गया गोरलैलै ना इयाव गोरा दं खोमा नागिरलाय आयौ बोरैबासो बै मोनसेखौ लालाय नैबे मोनसेखौ नैखौ अ इखौ जानोसै नै हाबायाव ओंखाम जाखांबा जानो लुगैना ओरैनोबाबो जानानै थांसै आरोना जोङो नै रायजोफ्रा रायलाय इजों नोंलाय माला फैनाय ए हाबायाव ग्रोबनो मोजां गवालपारानिसो आरो ए आं थांफेराखै थाङानो जोङो जेरावबो नामा नों मा खामानि मावग्रा जिरायबाय दं थांसै जोंहा रायगोन दे आंखौ मा होनो देलाय होनलाय नोङो थांसै दा हराव फैगोन नोंसोरो थांथ'नोसै जोंहा जाखांबायानो मोनफैलायबाय लोगोफोर हाबा जाखांनानै फैबाय आरोना दायो न'आव हाबा जानायानो जानाय आरो माथो बुंबावनो जानानै फैलायबाय एखेबारे गय जानानै नै इदिखौ बोरैबा हाव मोन्दों आङो गया एसे गरममोन आरोना ओमफ्राय खावलायखौ बोरैबा मोन्दों मोनसे खोथा आरोना आनसलिकनिखौ आर'ज गायनो लेंदों नालाय ओमफ्राय जोंनिनो आनसलिकनि जाखायो नालाय नोलबारि आनसलिकनिनो ओमफ्राय आंखौबो लेंहरदोंमोन आरो आर'ज गाबनायाव हाबा दाननायाव आर'ज गाबनो आनसलिकखौ लेंदों नालाय इयाव आंखौबो लेंहरदोंमोन आरो ओमफ्राय आं थांनो ना थाङा जाबाय हाबाखौनो जाना फैखांबाय आरो मा थांबावनो ना दा
ओमफ्राय लेंहरफिनदोंमोन आरो दा थांगोना थाङा मिन्थिला जुदि थाङोबा आखाइ हमनायफोरखौ हाबा दाननायफोरखौ देखायनोसै आरो ना ओमफ्राय थाङाबाथ' गैला मोनाबायबो जासिगोनानो टाइमा मोनफैजोबखाबाय ओरै हिन्जाव लागोनिफ्राबो मोनफैजोबखाबाय आरो ना ओमफ्रायो कल दा हराव दाननांसिगौल' हाबाखौ 7टायावसो दाननांगौनो 7टायावसो दाननो 7टानि उनावसो आरो माने 7टानि सिगां दाननो मोनानो माने बिसाना 7टायावसो ना मा दंनो लगना ओमफ्रायो दायो थांबा थांसै थाङाबा गैला आरो ना दायो आं भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन